दा जों मोननैसो देखायबाय रायजोफ्राबो बिराद अनसायनानै होबाय बिराद गोजोननाय थाबाय बेंगलर बर' ससाइटिनि आरो लोगोसे बेंगलराव थाग्रा हेलो फ्रेंड्स नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जोङो दिनै अहाय थांनो नागिरदों थैसाम 2 मुभि नायनो थांनो नागिरदों आरोना जोङो बेंगलराव ओमफ्राय नै सनिया उन्दुनानै दङ आरोना लोगोफोर कार सिङाव नोगोर गाज्रिखा बेयो उन्दुगादुरि दायो जों थांनो नागिरबाय आरोना कारा फैखाबाय फाइनालि टाटा जों दायो थांगासिनो दासो एन्ट्रि आरोना लोगोफोर सोरखौबा मिट खालामनो नागिरदों आरोना और मोनसे देखारायदों हाय नै लोगो मोनबाय जोंहा आदै खाइलेंखौ बेनो मोनसे माल हरनांगौ आरोना बेबो अर्डार खालामदोंमोन नै लाबाय थास' बिसं आरिखौ दे होनबा बाय बाय नोंसिना पूरी मेरा पूरी आ गया सोनिया नियाबो फैबाय ना सफैबाय दायो दख'ना चेन्ज खालामसै झुमका दख'ना नोंनि बे नोंनि आब'नि ए नै बेनो बिहरग्राया दख'ना बिहरग्राया थेंक इउ दै बिसोरनि दायो चेन्ज खालामसै आरोना नै दख'नाखौ जा मोजां नुखाबायना बिदि मालाय बेबो झुमका जाबायना मानसिजों जाबजों ओंखाम एसे जानानै फैनो जोङो नै आब'आ मालाय झुमका दख'ना गानदों बेनो देस्लाजों खेबसैलाय जोंहा दिनै फट' दायो ओंखारलांबाय फट' लानो थाखाय जोंहा जोंना फट' खेबनाया फट' लागासिनो आब'आ नै बाहाय लोगोफोर दसे थाबाय दख'ना चेन्ज खालामबाय नै जायगाया ओमफ्राय नै थांसिगोन आरोना फिरसे ओमफ्राय आब'आबो थांफागोन जोंजों लाजिलै आब'आ सफैबाय फाइनालि नायनोसै सिनेमाखौ दिनै मानसिफ्रा नै दंफैयानो फाइनालि सफैबाय लोगोफोर एसे बेरायना फैनोसै आरोना जायगाया मोजाङानो नै बाहाय नै मोनसे गार्डेन दं साइस्थार बाहाय जों एसे फट' लायनोसै आरोना बिथिंजाय दै दं आरोना बिथिंजाय दै दं वाव मोजां फाइनाल अरे साइ बोलो नै बाहाय दोनसिगोन ना Twisam 2 I'm so excited ticket ni time ticket
Beagles suka. Beagles family. Mana na? Apa ya bok tail? मिथिखायो मिथिखायो Nó khe số lê quần lại nó Kít lagi berlawai ku menteri lawai Siap sini lagi berlawai Paplu talang nih gue nu. Ini lagi Naibai, Rabi Twisam. Finally. Abo. Mo장. Hai Abo. Cái khép hẳn này. Đâu cho nó lực là này vào đây. Tesla là số này kẹp Tesla nữa. Bunda tu bukan memang tergab jenak kali. Masih bergerak lah. Oh, dengar kau tak?
Camera mana? Tasu acing nangga semua. Udah. Lah kawinnya munci. Oh, sudah menang. Kurang banget. Lagu tasu zeban pada second show kan naga selada. Mai dosi aram kan mai jam nyumbai kembali full kan. Malai kan sudah. Tasu ay sih lihat ada na tabu tengah bang. Berat macam semua kan agak macam bang. Kami dapat. Kalau song komedian uncle. Amai ntam lah sasar macam mana? Kalau sekarang taruhan jawa na jenis soko. Berat macam. Iya. 클래스 작아서 나리지 부리나 이거 Jengna abuwa kannya jasa sepeda kannya gue nonton dah hari ini. Nunggu. Macam berat macam. South Indian baju. Kau ni kau jauh dah. ni bila garu gap terkan. Pyari logo, pyari logo. Foto shoot jaga sini apa na? Deh, start. Asyik jangan mul. Hello? Aku ni bahaya dia tu kau ya bawa foto kelala kan? Kau jangan muter halah tak kan? Dembar. Bye. Mama naik dah, Maria naik. Dembar. Ibu mana? Sana je. Naibai blogaw bi galsna blogni YouTube channelaw दिनै बेंगलराव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बेंगलर बर' ससाइटिनि हांख्रायनायाव आरो लोगोसे बेंगलराव थानाय जोंनि आसामनिफ्राय फैनाय गोबां फंबाय बिदामोन आदामोन आरो लोगोसे जोंनि मुभिखौ नायनानै गोजोननाय होबाय दा आरो जों 24 खालि दंबावो दा जों मोननैसो देखायबाय रायजोफ्राबो बिराद अनसायनानै होबाय बिराद गोजोननाय थाबाय बेंगलर बर' ससाइटिनि आरो लोगोसे बेंगलराव थाग्रा बर'फोरनि सायाव आंनिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय खुलुमनाय बावहरबाय गोजोनथों आङो माबाखौ मोजां मोनदों साउथ इन्डियान बुलायनायखौ आं साउथ इन्डियान बुलायनायखौ थेंक इउ थांसै मेडाम नों आरो गोदान लाबो बुलायनायखौ गोदान फैबावगोन बिदिनो नेक्स्टआव दे बाय बाय आब' बाय deh mbak adik sentuh bye deh bye adik bye deh bye oh bye mobilnya सासेया थ' मेंनानै उन्दुग्लिबाय नै ओंखाम जानोसै लोगोफोर लोगोफोर दिनै जोंहा मादैफोराव ओंखाम जानोसै आरोना बेनि उनाव थांसै बेलासि जाथ'बाय आरोना मोनाहैसिगोन